बे समनि मोनसे गिदिर खौरां दे आसाम नागालैंड बर्डार सेरनि एबा गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय आसाम नागालैंड बर्डार सिमनानि साखाथियाव थानाय मुसलमान हारिनि बा सुबुंनि नखरखौ नागा उदखारिफोरा सावनानै सेवहांगार खालामदों। थारैनो मोनसे गिदिर खौरां। बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय आसाम नागालैंड सिमनायाव थानाय नागा उदखारिफोरा बी सेक्टरनि टेङाटल जालाल बस्ती मुसलमान हारिनि खमैबो 20 निफ्राय 25 नखर थानाय जे न'खौ सावनानै सेवहांगार खालामदों नागा उदखारिफोरा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव मोनसे गिदिर खौरां जे मुसलमान हारिनि सुबुंनि जे नखरखौ एबा खमैबो 20 निफ्राय 25 नखर थानाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय आसाम गलाघाट सिमनानि साखाथियाव थानाय बे समाव बी सेक्टर टेङाटल जालाल बस्तीनि जे नखर एबा थागिबि सुबुंफोरखौ बे समाव सावनानै सेवहांगार खालामदों नागा उदखारिफोरा। सिगांनि सानाव नोंथांमोना नुनो मोनबाय थादों जे बे समाव नागालेण्ड आरो आसामनि सीमा बर्डारफोराव गोबां दाङाबाजि जायो। थिग बेबायदिनो जों मोनथिनो मोनदों जे बे समाव आसाम आरो नागालेण्ड बर्डारनि सिमनानि सिङाव थानाय बी सेक्टर टेङाटल जालाल बस्ती बे जालाल बस्तीखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव नागा उदखारिफोरा सावनानै सेवहांगार खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांमोना आसामनि बर्डाराव बिथांमोना रायजो जायोमोन आरो बे जायगाखौनो नागा सुबुंफोरा बा नागालेण्डनि बा नागा सुबुंफोरा बिथांमोननि गावसोरनि होननानै बुंनानै लायो आरो बिथांमोना बे समाव आसामनि सिमनायाव थानाय जे मुसलमान बस्तीखौ बे समाव सावनानै सेवहांगार खालामदों। मैया हरनि समाव बे जाथाया जादों होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। थारैनो बे समाव रायखांनांगोन जे बे समाव आसाम आरो नागालेण्डनि गेजेराव सिमाखौ लानानै गोबां दाङाबाजि जायो। थिग बेबायदिनो जों नुनो मोनबाय थादों सम बे समाव नागालेण्ड आरो आसामनि गेजेराव मोनसे सिमनाखौ लानानै दाङाबाजि जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो हरनि समाव आसाम नागालेण्डनि सिमनानि साखाथियाव बी सेक्टर टेङाटल जालाल बस्तीयाव मुसलमानफोरनि न'खौ सावनानै सेवहांगार खालामदों नागा उदखारिफोरा। खमैबो 20 निफ्राय 25 नखर बे समाव सावनानै सेवहांगार खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जायगायाव गुबुन हारिफोरबो दङ, बेवहाय बर'बो दं होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बेनि अनगायैबो सावताल हारिनि सुबुंफोराबो बे जायगायावनो रायजो जायोमोन होननानै जों खौरां मोननाय जादों। नाथाय बाथ्राया रोखा नङा। नाथाय बे समाव जों खौरां मोननाय बायदिब्ला बे समाव मुसलमान हारिनि सुबुंफोरा बे टेङाटल जालाल बस्तीयाव मुसलमान हारिनि सुबुंफोरा मैखोमै बेवहाय रायजो जायोमोन होननानै जोङो खौरां सौफैदों। थारैनो मख'नांगोन आसाम आरो नागालेण्डनि बर्डारनि सीमानि बे जेंनाया बे समाव जोबनो थाङाखै आरो हरनि समाव बे समाव जे आसाम नागालेण्ड बर्डार सिमनानि खाथियाव बी सेक्टर टेङाटल जालाल बस्तीनि जे न'खौ नागा उदखारिफोरा सावनानै सेवहांगार खालामनाया थारैनो बे समाव आसामबासिनि थाखाय मोनसे लाजिथावना होननानै जों मख'नांगोन। मानोना बे समाव आरो आसाम नाङैनो मोनसे दुखुनि सान जायखौ जों मख'नांगोन जे बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों दे हार्ट थ्रब बिथां जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ लानानै आसाम नाङैनो मोनसे दुंहाव थासारि आरो आसाम नाङैनो मोनसे थार बिजिरनायखौ बयबो हास्थायदों आरो बे समावनो आसाम नागालेण्ड सिमनायाव जे आसामनि सुबुंखौ एबा नखरखौ बे समाव सावनाया इनायनो जोबोदनो दुखुनांथावसिन आरोबाव रादाब लानानै फैदों।